Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel जोबोर मोजां तामुलफोरा हाबबाय बेनो जाबाय नोंथांमोननि Orunodoi स्किमावहाय दा जोबोर मोजां जाबाय स' नोंथांमोना एक्सट्रा आरो गोदान एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोनसिगोन सेप्टेम्बराव दा बेखौ बुंखादोंमोन CM सारा देन बेनिफ्राय दायो भेरिफिकेसन जागासिनो दङ माबादि जादों बेखौबो जों बेयाव डिटेल्सखौ लाना फैगोन दा बेनिफ्राय पर्टेलाव तामुलपुर डिस्ट्रिक्टआ फैबाय बे स्किमनि आन्डाराव बेनो जाबाय Orunodoi आरो लोगोसे दानफायाव मोनगोन 1250 नेक्स्टनिफ्राय नोंथांमोना 1250 रांखौहाय मोननाय जासिगोन आरो बेखौहाय आपडेट होखादोंमोन CM सारानो देन बेनिफ्राय जोंहा भिउ स्टेटास दङ बेनिफिसियारि स्टेटास दङ बेयाव सोर मोनदों मोनाखै नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो जायखिजाया बेयाव नायनो हागोन आरो बे आपडेटखौ सोर होदोंमोन जे बे 1250 रांखौ सोर होदोंमोन नोंथांमोना स्क्रिनाव नायबाय था आं होदों राइट साइड खनायाव देन बेनिफ्राय जोंहा दायो मोनसे बाथ्रा जोङो हमना ला तामुलफोर मोनबाय 32 नाम्बारावहाय दङ 32 नाम्बाराव दङ अके स' 32 नाम्बाराव नोंथांमोना टिराव खनसे क्लिक खालामदो बे टिराव खनसे क्लिक खालामनाय लोगो लोगो जायफ्रा तामुलफोरनिमोन स' नोंथांमोना गाव गावनि लिस्टखौ दंना गैया बेयाव नायनो हागोन जुदि नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोनब्ला दा जों नामखौ मिथिया बेखायनो जों बर' डाइरेक्ट टाइटेल होबाय बेयाव सोर मोनदों एबा दङ जों बेखौ नायनो हायो दा बर' होबाय देन बेनिफ्राय फैबाय नै गोबां बेयाव बर' टाइटेल गोनां फैबाय जास्ट बेवहाय थागोन नोंथांमोननि LAC बेनिफ्राय IFC कड थागोन बेंक नेम थागोन नोंनि नाम थागोन ओमफ्राय दा बेयाव नोंथांमोनाहाय मोनबाय नै बे जाबाय नोंथांमोननि माखासे डिटेल्स दा लोगोफोर स' नोंथांमोनाहाय जायफ्रा 18 प्लास जाबाय बैसोआ अब्ला मोनो बेयाव खालि हिन्जावफ्राल' मोननाय जायो बेनिफ्राय मेक्सिमाम एज लिमिट होआखै बाट 18 इयार्स जाथारनांगोन हिन्जावफोरा हाबा जानाय जानांगोन अब्लासो बे स्किमावहाय नोंथांमोना मोननो हागोन स' बिनिफ्राय बेयाव सोरबादिया मोननांगौ बांसिन मोननांगौ एबा मोननाङा माखासे डिटेल्स दङ दा बेखौ लानानैनो बिथांमोना खायसे भेरिफिकेसन सोलिगासिनो दङ जायफ्रानोखि मोनथावना नङा मोनदों आरो मोनथावैयाबो मोनाखै देन बे जाबाय गुबुन बाथ्रा स' बिनिफ्राय उइद' एबा रान्दि जायफ्रानोखि नोंथांमोना बे स्किमाव बांसिन चान्सआ दङ प्रिफारेन्सआ दङ नोंथांमोननि थाखाय बे स्किमखौ खालामखादों स' जायफ्रानोखि रान्दि हौवा गैला स' बिथांमोना बेयाव चान्सखौ मोनगोन जास्ट नोंथांमोननि डकुमेन्टसाल' गासैबो अके थानांगोन बेनिफ्राय डिसेबिलिटि पार्सन बेनिफ्राय सेपारेट एबा जायफ्रानोखि डाइभर्स जानाय बा सेपारेट जानाय डिसेबिलिटि पार्सनफोर आरो दंबावो दा बेफोरबादि माखासे बेनिफिसियारिसफोरा रान्दि हौवा गैजायै हमना ला बेनिफ्राय हमना ला हाबा जायै बा सेपारेट जानाय थ' बिथांमोननो बांसिन चान्सखौ होयो आरो न'खराव गोरिब थ' बिथांमोननो बांसिन चान्सखौ होयो लोगोसे जेनेरेलनोबो बेयाव चान्सखौ होनाय जायोनाखि जायफ्रा गोरिब देन बेनिफ्राय भेरिफिकेसन जादोंमोन दा बुंदोंमोन जे जेनेरेल जायफ्रानोखि भेरिफिकेसन खालामदों बिथांमोनखौहाय बुंदों जे जायफ्रानोखि लास्ट सेमिस्टार स्टुडेन्टस बिथांमोनखौहाय होगोन होनना बुंदोंमोन दायो आसा खालामो बिथांमोना जाहाथे मोजाङै भेरिफिकेसन खालामगासिनो दङ दा बेनिफ्राय जोङो नेक्स्टआव थांसै माखासे डिटेल्सआव गोदान एप्लाइखौ खालामनो हानायनि अपसनखौ होदोंमोन 20 सेप्टेम्बराव आरो लास्ट डेटआ 20 अक्ट'बराव अनलाइन जागोन ना अफलाइन जागोन मिथिया नाथाय बिनि राङा 1250 नोंथांमोना नेक्स्टनिफ्राय अक्ट'बरनिफ्राय मोनसिगोन बेखौ स्क्रिनाव नायदो सोर होदोंमोन आपडेटखौ बेनो जाबाय CMआ होखादोंमोन दायो प्रेजेन्ट हाबगासिनो दं 1000 बेखौ बारायनानै 250 बारायगोन कारेन्ट बिलनि थाखाय गासै 1250 नोंथांमोना अक्ट'बरनिफ्राय रांखौहाय मोननाय जागोन होननानै बिथांमोनाहाय गभर्नमेन्टआ आपडेट होखादोंमोन दा गासै अल आसाम 8 लाख गोदान एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन बेनिफ्राय अनलाइन जागोन ना अफलाइन जागोन जेबो आपडेट गैथ'वा बाट सिगाङाव अफलाइन जादोंमोन स' देग्लाय अनलाइनबो जानो हागौ मानोना पर्टेला मोजांनिफ्राय मोजां जाबोगासिनो दङ दा बेयाव जायखिजाया भिउ स्टेटासाव खनसे क्लिक खालामदो बेनिफ्राय हमना ला 32 नाम्बाराव फैनो हायो तामुलपुराव बा नोंथांमोना उदालगुरि हिसाबैबो फैनो हायो थ' जायखिजाया जों बेयाव लाबाय आरो बेनिफ्राय जोङो बे 7 डिजिटखौ नारहाबनानै ला कपि खालाम देन कपि खालामनानै जों स्टेटासखौ नायनोब्ला आरो नोंनि एगेन्स्टआव राङा हाबदोंना हाबाखै बिला जादोंना जायाखै बेखौ नायनोब्ला नारहाबना लादो देन ग बेक थांदो स' नोंथांमोना गोजौआव मोनदों ग बेक देन बेयाव थांनाय लोगो लोगो हमाव थांफिननांगोन स' नोंथांमोना फिन खनसेबाव हमाव थांदो देन फैनानै दानिया जोंहा गाहायनि अपसन भिउ बेनिफिसियारि स्टेटासाव खनसे क्लिक खालामदो स' बिनिफ्राय दानिया जोङो जाय डिस्ट्रिक्ट लादोंमोन हमना ला उदालगुरि लादोंबा देन उदालगुरि होदो जायखिजाया नों माखौ लादों बेखौ होबानो जाबाय बेनिफ्राय जों लाबोनाय कपि खालामनाय नाम्बारा 7 डिजिटआ बेयाव खनसे क्लिक खालामदो देन सार्चआव नोंथांमोना अपसन मोनदों सार्च बाराव खनसे क्लिक खालामदो अब्ला नोंनि डिटेल्सआ बेबादि फैबाय नै दा एन्टार खालामदोंमोन 2022 गोदानै रेजिस्टार जानाय बेनो जाबाय एप्रिलनि 12आव जादोंमोन नै स' एन्टार अन दं बेनिफ्राय साबमिटेडआ स' बेबायदि दङ डेटआ माने बे गोदान आरो गोदान साबमिट जानाय स' बेबायदिनो एड जागासिनो दङ बारायगासिनो दङ गासैबो मोनलांबाय थागोन आरो बे जाबाय कालाइगाव समिस्टिनिफ्राय हमना ला LACआ अके स' बिनि राङा दासिमबो हाबाखै आरो गाहायाव दङ नै स' नोंथांमोना बेबायदि भेरिफाइड जानाय दङ गाहायाव हाबनाय रां दङब्ला स' नोंथांमोना गाहायाव माखासे डिटेल्सखौ मोनगौमोन बाट बेना गैया देन बेनिफ्राय जों गुबुनखौ नायनोसै रां हाबनाया माबादि जायो आं
दा बे जाबाय रां मोनबाय थाग्रा एन्टार जादोंमोन 2021 आव साबमिटेडबो जादोंमोन जुलाइआव जादोंमोन देन बेनिफ्राय भेरिफाइड गासैबो जाबाय नायदो दानिया बिल नाम्बार स' गासैबो बिल नाम्बारा आपडेट ओंखारबाय सेप्तेम्बरनाबो ओंखारबाय 10 डेट जानाय लोगो लोगो नोंथांमोननि राङा एकाउन्टआव हाबसिगोन 1000 बेनिफ्राय अक्ट'बरावसो नोंथांमोना 250 रांखौहाय मोननाय जागोन होननानै सिएमआ बुंखादों जेला स' नोंथांमोना मोननाय जागोन आरो दायो जायखिजाया 10 डेटनि सिगां नोंथांमोननि एकाउन्टआव रां हाबगोन 1000 स' बेनोमोन नोंथांमोननि माखासे आपडेट जास्ट नोंथांमोना डकुमेन्टसखौहाय रेशन कार्ड भटार कार्ड आधार कार्ड पेन कार्ड बेंक पासबुक गासैबो रेडि खालामखादो बेनिफ्राय नांगौ जायोब्ला लोगो लोगो नोंथांमोना BCDC एबा पन्सायत लेभेलाव साबमिट खालामनो हानाय बायदि आरो अनलाइन जायोबाथ' जोबोर मोजां दा अनलाइन जायोना अफलाइन जायो स' नोंथांमोना नेक्स्टआव मिथिगोन जेब्लानाखि अफिसियेल आपडेट होयो